खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि इउटिउब चेनेलाव प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै बरायनानै लाग्रोबाय आरो नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। नोंथांमोन साफ्रोमनिबो सायाव इसोरनि आशीर्बादा अरायबो थाफ्लायथों। दिनै आङो एडभेन्ट जानायखाय आङो दासान्दि जहन बाप्तिस्मानि बिसयखौनो आं बुंगासिनो। आरो जहन बाप्तिस्माया मा होननानै बाप्तिस्मा होयोमोन। ओरैनो जेनेरेलि बाप्तिस्मा जेब्ला होयो जोंनि बाइबेलाव थिननाय मथे बिफा फिसा गोथार जिउ साथामजों सासेल' इसोरनि मुङै बे बाप्तिस्माखौ होनाय जायो आरो बेखौ साधारन मानसिया बाप्तिस्माखौ होनो हाया। जायफ्रानोखि अर्डेन मोननाय रेभारेन्डफोर पास्टरफोर बिसोरसो बाप्तिस्माखौ होनो हायो। सरासनस्रायै जोंनि गेजेराव गोबांथार डिनोमिनेसन थानायखाय मोनसे डिनोमिनेसना गुबुन मोनसे डिनोमिनेसननि बाप्तिस्मा होनायखौ एक्सेप्ट खालामलायैखौ जों नुयो। नाथाय जोंनि गेजेरावथ' बाइबेला मोनसेयानो, बाइबेला गांसेल' आरो जोंनि बाइबेलाव जोंनि डिनोमिनेसननि बाइबेलाव जेखौ लिरदों गुबुन डिनोमिनेसननि बाइबेलावबो बेखौनो लिरदों। एखे इसोरखौनो बयबो खुलुमो आरो बाप्तिस्मा होनायाबो एखे इसोरनि मुं होनानैनो बाप्तिस्मा होयो। जिशु ख्रिस्टनि एबा इसोरनि रायजोआव हाबनो थाखाय बाप्तिस्मा लानाया गोनांथार आरो बे बाप्तिस्माखौ लायाबा इसोरनि रायजोआव रावखौबो सोनाय नङा। जिशु ख्रिस्टआ बेखौ बुंदों। ओंखायनो बाप्तिस्माया जोबोर गोनांथार। आरो सोरबा ओरैबायदिबो खोनादों बिसोरो बिफा फिसा गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा होआ, नाथाय जिसुनि मुङैल' बिसोरो बाप्तिस्मा होयो। नाथाय बेबो जाजोबा, मानोना 28:19-20 बेखौनो बुंखादों बिफा फिसा गोथार जिउ साथामजों सासेल' इसोरनि मुङै बाप्तिस्मा होनो थिननाय बाथ्राखौ, आरो बेनो सैथो जानांगौ। बे फोरोंनाया जाहैबाय जिशु ख्रिस्टनि बिफा फिसा गोथार जिउ साथामजों सासेल' बाप्तिस्मा बिनि मुङै बाप्तिस्मा होनाया जिसुनि फोरोंनाय। नाथाय आङो दिनै लादों मा जहना मा होननानै बाप्तिस्मा होयोमोन, खारन बियो जिसुखौबो बाप्तिस्मा होदों दैजों। जोङो मोनसे बाइबेल पद फरायनि थोनहरजानायनि 19:4 पद। बेयावहाय बेबादि लिरदों, पाउला होनबाय, बिसोरो बिनि उनाव फैगोनखौ बे जाबाय जिसुखौ फोथायनायजों होननानै जहना हादरनि मानसिफोरखौ होनै गोसो सोलायनायनि बाप्तिस्माजों बाप्तिस्मा होनायमोन। बेयाव बुंदों मा बिनि उनाव जहना बुंदोंना आंनि उनाव फैगोना देरसिन, बेनिखायनो बिनि उनाव पाउला बुंदों बिनि उनाव, माने जहननि उनाव फैगोन बे जाबाय जिसुखौ बुंदों। जिसुखौ फोथायदो आरो गोसो सोलायदो बेबायदि बुंदों आरो बाप्तिस्मा होदों। जिसुखौ फोथायदो, नोङो गोसो सोलायदो, गोसो सोलायनायनि बाप्तिस्मा। जहना बेबादि बाप्तिस्मा होदोंमोन आरो बै समावहाय बे एक्सेप्ट जादोंमोन। दा बिनि उनावहाय जोङो नायबावनि माथाइनि 3:11 मा रोखोम बुंदों, आंनो नोंसोरखौ गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो। बे खोथाखौ सोर बुंदों? जहना गोसो सोलायनायनि बाप्तिस्मा होयो दैजों। नाथाय आंनि उनाव फैगोना आंनिख्रुइ बोलोगोरासिन, जिसुखौ बुंदों पाउला, आङो बिनि फैथाखौनो दांनो समाया। बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन। गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन।
बे खोथाखौ जहन बाप्तिस्माया रायथिनानै दोनदों। बेयो गावखौ उन्दै फाहायनानै बे बाथ्राखौ बुंदों, खारन बियो जिउजों मोनथिगौ, खारन बियो नाबि, बिनो इसोरा बिनो अधिकारखौ होदों गासैबो बाथ्राफोरखौ बुंनो आरो इसोरनि गाहाम बाथ्राखौ प्रसार खालामनो बेनो राइट्स होदों, अधिकार होदों। बेनिखायनो जहन बाप्तिस्माया बेबायदि बाप्तिस्मा होनो हादों आरो जिसुनि मिनिस्ट्रिनि थाखाय बियो प्रसार होनो हादों। आरो मा बुंदों? अरजों आरो गोथार जिउजों बाप्तिस्मा होगोन। नैबे अरा गोथार जिउ, इसोरा जाहैबाय गोथार जिउ, बे अरजों बाप्तिस्मा होगोन। बेनिखायनो माथाइनि 28:19 आरो 20 बेखौबो नायबावनि। बेनिखायनो नोंसोरो थांनानै बिफा बिसा हौवा आरो गोथार जिउनि मुङै फोलेर मानिफोरखौ बाप्तिस्मा होयै होयै आं नोंसोरखौ थोननाय मानिफोरखौ मानिनो बिसोरखौ फोरोङै आंनि चेलाफोर खालामहै। आं सानफ्रोमबो संसारनि जोबनायसिम नोंसोरजों लोगो लोगो दं। बेयाव मा होनदों? बिफा बिसा हौवा आरो गोथार जिउनि मुङै, साथामजों सासेल' इसोरनि मुङै नोंसोरो बाप्तिस्मा हो आरो आंनि चेला बानायहै। आंनि चेला बानाय। संसारा जेब्लासिम थागोन, संसार जोबनायसिम आं नोंसोरजों लोगो लोगो थागोन। बे जबानखौ होदों। बेनिखायनो दिनैसिम जिसुनि मुङै होननानै गोबां मिराकेलफ्रा जायो, गोबां मिराकेलफ्रा मावजायो। खारन न्याय इसोर बियो मालाबाबो अन्याय खालामा आरो खोथा गाव जबान होनायखौ फेलें खालामा। नाथाय जोंनि साननाय हनाय मावनायफ्रा उदायै जानायखाय, बाइबेलनि बादि जोङो सोलिनो रोङैखाय, जोङो पापि जानायखाय जोंनि बिनायफोरजों रग बियारफ्रा, मिराकेलफ्रा जाया। बाइबेलाव जेरै एक्जाक्टलि थिनदों बेबायदि जाया थाबायो। बेयाव आमेन होना सायावनो बेफोरबायदि मिराकेलफ्रा जायो। बेनिखायनो जिसुआ बिफा बिसा गोथार जिउ साथामजों सासेल' इसोरनि मुङै बाप्तिस्मा होनो थिननायखौ बेवहाय रोखा बुंनायखौ जोङो नुबाय, मोनथिबाय। जहन बाप्तिस्मा होनाय सोदोब आरो जिसु ख्रिस्ट'आ जेखौ थिनना गालांबाय, जेखौ मावनो थिनबाय, बेखौ जहन बाप्तिस्मायाबो अथ'स' रायथिखादों। आंनि उनाव फैगोना बेयो अरजों बाप्तिस्मा होगोन। नैबे अरा मा? बेनिखायनो इसोरनि रायजोआव हाबनो थाखाय बाप्तिस्मा लानाया गोनांथार। जाय बाप्तिस्मा लाया बियो इसोरनि रायजोआव हाबनो हानाय नङा। आरो बाप्तिस्मा लायै मानसिनावसो गाज्रि जिउआ हाबनानै बायदि रोखोम खालामनो हायो। जायफ्रा बाप्तिस्मा लाबाय बिनाव सहजै गाज्रि जिउआ हाबनो हाया। बे दिनै बे गुसुं बिसयखौ आङो रायथिबाय बे सर्ट टाइमनि गेजेरावबो। मानोना जोंहा ख्रिस्टमासआ खाथि जानायखाय नोंथांमोनाबो साफ्रोमबो मुखुब जानांगौ। बेस्थ'था, गाबोननिफ्रायथ' आरो बेस्थ'थासिन जासिनगोन। बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमजोंबो इसोरनि आशीर्बादा लोगो लोगो थाफ्लायथों। बेखिनिखौ बुंबाय आं नाजाय जिसुनि मुङै। आमेन। गोजोन्थों।